Ayo, hamar gue berada nih. Aro ikan. Ayo. Alu apa? Kamu dulu, kamu dulu. Kawan tuh kasih kau teman sih. Wah. Wih, lapar. Bidi's खालामगासिनो दं आरो गावसोर. और कुछ चाहिए तो बोलो. Kantal musibaवसो. Kantal musi dong. बैग्रि, बानलु गोमोन, सिनिबो होयो. थोस, ओमफ्राय बैग्रिया सेवजोबनाय. लगायबाय नै. रुंसारि जागोन. रुंसारि जाखाबाय बानलुजों जानोबा सिनि होनानैसो जानो हायोलै. उफाय गैया. आयुलै सिनि बांद्रायो. सिनि बांद्राय नङा. बेखौ होआसै नामा? बेखौ होथ'ला. होखांबाय? अफार जाबाय. मिक्स दै लोंग्रोखानोसैलै आंबो. मिक्स खालामदो. जाथाव जायागोनलै बे. स्पाइसि सालाद जाबायब्रा बियो. यामि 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 जाबाय. स्पाइसि सालाद. स्पाइसि सालाद लगायदो. यामि आं जानो हानाय मोनदों बेखौ. हायोलै. आंहाथ' खयबार जाखानाय खान्थाल मुसिया. बरिया. यामि. टेस्टिं खालामसै लायलाय दं। मारै गोदैसो था बिसिनि खान्थाल मुसिया. है गोरलैया बिदिनो. जानायनि आंबो एसे. है गावसो हायनानै लानांगौनो। नियम गैया। जोंहा बांसिन जायो लानानै। मिक्सारा थिग जायाखैदां। जाबोलां। जाजोब। बे सैमा बांग्रानि। जानायसै। जामारदों? खोनायाखै? अबे गोजानाव थायोसो? बानलु नांबावगौमोन एकदम थाइलेण्डनिसो जाबाय। गोदैल'। दाख्लै नोंसोर हाजोराव माबा टमेट' ओंख्रि जाबोनायनि? टमेट' ओंख्रियाव आंगुर होनायसो जाबाय। आंना एसे माबाखा नालाय माबाया गन्थं गवा मोनो नालाय। मानो हरो? जानो मा जाखो? दा हरफिनगोन होननाय जादों। दे आं दा हरफिनगोन। सेख्ला ब्रेक बोखानांगौमोन आंहा। बानलुआबो गेब्लेयाखै। उफाय गैया। एकदम बे थाइलेण्डआव ओरै माबानाय बायदि जाथारबाय। यामियाव। जय हिन्द।